लोगोफोर आं नोंसोरजों मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो माने आङो दा मानि मा जादोंथाय एकदम आघात मोनबाय थानाय जादों आरो दाख्लैनिफ्रायनो बेबायदि। गुड इभिनिं लोगोफोर, मा होनो नै बेलासि सम जालायबाय। ओमफ्राय दिनै समबार नालाय आं एसे खर' मर' लोबस्रांना लाखांबाय आरो ओमफ्राय बाथौ लिरनोसै आङो। नैबे बिगुर दोलानिखौ जि दै नांबानो आलौवो, दै नांबानो आलौवो। सोरबा सोरबा मंगलबाराव सावो, ओमफ्राय सोरबा सोरबा बिस्थिबार सावो, ओमफ्राय आं बिदिनो समबार ओमफ्राय बिस्थिबार आरो लागाथार बिदि मालाबा सोलाबबा सावो, मालाबा सोलाबाबा सावला आरो सनाफोर। बे माबाफ्राव एखमबा टाइमफ्रा हास्लाबाना, हारसिं मानसि फिसाफोर लांलाय लाबोलायजों टाइमा हास्लाबा, ओमफ्राय अबेबा थांनांगौ फैनांगौबाथाय हास्लाबा जायो। ओमफ्राय हास्लाबबासो सावो आरो आं लोगोफोर। ओमफ्राय दिनै सिबस्रांबाय, सिला सिलि आरो फुङावथ' सिबखायो सिबनाया। ओमफ्राय नै दा जायगाफ्रा गोरान जाजोबना दंथारोना जोंनियावबो, दै होस्रांलाजोब्बाय आरो आङो नै सेस रानस्रावजोबनाय दै होस्रांजोब्बाय आङो। ओमफ्राय जायगायानो रानस्राव रुनस्राव, फुल एसे एनै गायनायफ्रा माबा जाजोबना दं, रानस्राव रुनस्राव। दै होस्रांजोब्बाय आं, दैलिक फुङाव बेलासियाव दै होखायो आरो होनायालाय। दै होआबानो जाया, नै बिसोरो सेस रानस्रावजोबो नै बिसोरो सेस रानस्रावजोबो बिसोरो आरो। ओमफ्राय नै दै होबाबो नै सोबखांनोनो दसेखौनो नाङा नै आं दुगैखांदोंल', बिराद दै होदोंमोन आं पाइपजों, ओमफ्राय गैया मालाबानो रानस्रावजोबलायबाय नै बिराद बारसिगोन नैबे फालासे। ओमफ्राय एखे बिफांबाबो नैबेहा गुफुर आरो जि रानस्रावलाजोबनाय। आं होनबा बाथौ लिरनानै लाग्रोसै सनाफोर। बाथौआबो ओरैबायदि रानस्रावजोबनानै जाजोबनानै दं, नुवाखै नै माबायदि स्रां स्रां। दै होखाबावदोंसोमोन आङो नै लोगोफोर, थेवबो गोरान जाना दंलाय। माबाखायो दाबायदियाव बिराद बारजोंनो, माने सान्दुं गैयाबाबो माबाखायो, रानस्राव जाखायो। हासिब एसे सिबनांसिगोन नैबे थुलुसि माबानायफ्रा, थुलुसि बिलाइफ्रा, थुलुसिया एसे माबा खालामो आरो मैला खालामो, बेखौ सिबना लानां। एसे सिबस्रोनानै लानोसै। दा फै टिक्लु, नों दा खिनानै दोनबा माबा जागोन, खामानिया बारा जागोन। दा फै, एंगार दा फै, जेरावखि थाङा खारफाबाय थायो बे। हाया रानस्रावबाय नालाय गोरा गोरा जादों, दिख्रुबलायना दोनसो। दा फै बिरखोनो हाहांबाय, गां रज'नायखाय बिरखोनो हाहांबाय। खेबदों माबा रोंबाय, बिरखोनो रोंबाय बियो। थांलाय, थां बैयाव थां, जेराव थायो बाव दा थाफै।
थांथारलायखो बेहा फैदा थिख्लु फैदा मानो हाबनानै थायोसै नोंहालाय फैदा थिख्लु फैदा सना फैदा खांबाय नै लोगोफोर माबा दंबावो जोंनाथ' बारियावबो दं नालाय बिसहरि बिमा दं नालाय बारियाव लिरबावनांगौ दं ओमफ्राय इसिङाव लिरबावनांगौ दं फै सना फैदो सना फै टिक्लु फै सना फै खेब नागिरदों बैसोरो बैयाव दंना फैदो सना फै टिक्लु टिक्लु फै सना फै बाहेरायावबो थांफायो उन्दुनो ओंखारबाय बे खोबना दोनहैदो थां उन्दुनो ओंखारबाय बे खोबना दोनहैदो आं जेवारि सावनोसै बैसोरो खेब नागिरो ना जेरावखि थाङा थांफागोन बियो थांदो दुब्रि हाग्रा नागिरनायाव सिन्थाय थांबायो आं जेवारि सावनानै लागोनसै सनाफोर माबाजोबखांबाय गासिबो रेडि खालामखांजोब्बाय ओमफ्राय जेवारि सावनोसै सानाबो हाबबाय नालाय जेवारि होनोसै आङो बाथौ मा होनो लोगोफोर आं नोंसोरजों मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो माने आङो दा मानि मा जादोंथाय एकदम आघात मोनबाय थानाय जादों आरो दाख्लैनिफ्रायनो बेबायदि आरो माने फार्स्ट टाइमावनो मुसारि स्टेन्ड गोलैनानै नैबाव नांबाय माने गाहावासो गैया थेवबो सादों आरो ओरै बुख्रांजोबखादों ओरैहाय साजोबदों नाथांखि आरो ओमफ्राय बिनि उनाव माबालायबाय कारेन्ट पस्टआव सौदावलायबाय आरो ओमफ्राय कारेन्ट पस्टआव सौदावखांनानै आरो मोनसे बै हिन्जावसाफोरनि स्कार्ट दंना बिनि हुकआ ओरैबायदि सिदा दंमोन बेबो आफाथालायाव न' सिबनायाव नुसनासै आंहाबो थ्रोब बै हुकनि माबायाथ' गोफाराथ' ओरैबायदि गोफार जायोना मोननै सु थायोना बेयावनो गासोमनानै लालायबाय आरो साननै सानथाम साबाय थालायबाय ओमफ्राय आरो बिनि उनाव मा जाखो फिसाजो उन्दैखौ आङो स्कुलाव दोननानै फैदोंमोन आरो स्कुलाव दोननानै फैनानै गेट गुदियाव आङो फिसाजो गिदिरा दं नालाय ओमफ्राय गेट खुलि होननानै बुंबाय आं ओमफ्राय दाना आंहाबो गाहायाव नाया आरो गेटखौ खुलिफै होननानै गेटआवसो नाहरबाय थाबाय आङो ओमफ्राय गारि जेराव लाखिदों बावनो जिबौ मासे दंमोन आरो जिबौआबो फिसा नङा गिदिरबावसो जेराव जिबौ दं बेयावनो आङो लाखिफैबाय ओमफ्राय थेवबो नुसना आरो जेराव आथिं दोनदों जेराव स्कुटि दं बे स्कुटि सिङावसो दंबावो आरो जिबौआ ओमफ्राय दाना आंहाथ' नुसनबावा ओमफ्राय जेला फिसाजोआ गेट खेवखाङो होनबासो माने खारबोनांगौनि जेबो माबा चान्सआनो गैखाया आरो खाथि खाला जेबो बे गेट गुदियावथ' हाग्रा गिदिरथ' गैखाया ओमफ्राय खारबोनायबो नुखाथाराखै आरो जेला आङो स्कुटिखौ माबाबाय न'आव फैनो माबाबाय आरो गारिखौ साबाय ओमफ्राय सानानै आं एसे दोरोदबानो जिबौआ दलद दं आरो बाहायनो इसोर सारै माने बासायबाय आरो भगबाना बासायबायसो होननानै सानना लाबाय आं ओरैबायदि गिबाय आं उनाव जेराव जिबौ दं बावनो आथिं दोनबाय बेयावनो स्कुटि दोनबाय गाहायाव गाबथानानै दसे थाबावदों आरो फिसाजोआ रुम सिंनिफ्राय खेवहैसान्दि आङो गाबथानानै थाबाय थादों बे गाबथानाय सिङावनो दं आरो जिबौआ ओमफ्राय भाग्य मोजां जिबौआ आंखौ जेबो खालामासै आरो ओरैबायदि लाक्कि ओमफ्राय आरो नै फिसाजोनो पर'था बानायनानै जाहोलायबाय ओमफ्राय दाना
आं है बानाया होनबाय थाखादोंमोन आरो गथ'आ ब्रा ब्रा होनबाय ओमफ्राय दाना सावनायाव मा जालायखो नै थाव गुबैया ओरै बेरसारनानै नै गिदिर दाबो रोजा जा आरो केमेरायावथ' बांद्राय नुवा खोमा खेबसेनो बिगुरा द्ला थांलायलायबाय आरोना नै साबावलायो दै नांबा जुदि बे मेगन फिथायाव नाङोबाथ' मेगन फिथाया बेरखाबायमोन आरो ओमफ्राय गोसोआ गिखांनाय मोनलायलायबाय आरो मा आंनावथ' बिदि जाफेरामोन बिदि आगाद सागार मोनबाय थानाय बिदि ग्रोब ग्रोब बिदि जाफेरामोन सानबाय आङो ओमफ्राय सरि लोगोफोर ओमफ्राय आङो एकदम दिनैहाय जेवारि सावनायाव ओरैबायदि माबाबाय जोंहा बे आफा बाथौ बोराइनाव बोर बिबाय आरो आंहाथ' बिराद फोथायखायो नालाय आं फिसा फिसौ बेंनांगौना आं नङाबानोथ' रावबो गैया फिसा फिसौ बेंनांगौ आगार गिदिर जेबो आगार सागार बेफोरबायदि दा मोनथोंसै होननानै बोर बिबाय आरो आं भगबानाव बे माबायाव जोंहा आफा बाथौ बोराइनाव बेनोथ' जोंखौ फिसा फिसौ खांजेननायनिफ्रायनो आगाद गैया मा गैया मोजाङै मोजां खांबोगासिनो दं जों बुंनाय बायदि जायो माने जों फिसा फिसौ मोजाङै मोजां माबाबाय आरो आं फिसा फिसौखौ आङो खांबोनो हाबाय बिराद दैनबार सानो आङो बे आं भगबाननि सायाव इसोरनि सायाव माने फोथायनाय बिराद दङ आरो एकदम ओरैबायदि फोथायनाय गोसो गोरबोजों मानियो आरोखि आङो एकदम आवगै सिख्लानिफ्राय ओरैबायदि फोथायनाय दं माने मिथिया माने एसेबां फोथायनाय दंथाय माने सिख्लानिफ्रायनो इसोरखौ भगबानखौ फोथायनाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय दा साहा लोंसै सनाफोर रायलायदावबाथाय ओरैबायदि माबा आंहा फारि फारि माबा रायलायबाय थानो लुबैयो आरो सनाफोर खिन्थाजोबलांनो ओंखारलांफ्लाङो आरो खोथाफ्रा थाब थानो रोङा बावनो दोनथ'बाय होमबा सनाफोर दे